खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ तामुलपुराव बारग' एनडिएफबि हान्जाया खौरां मेल लादों। मिरु एक्स एनडिएफबि वेलफेयारनि फाइनेन्स सेक्रेटारि जगेन बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायथिदों। थांनाय 15 नबेम्बर खालाराव हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव खुंफुंजानाय बड'लेण्ड महोत्सवआव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बारग' एनडिएफबिफोरनो 1500 कौटि रां आरो आसाम सोरखारा बोसोराव 800 कौटि रां हरो होननानै बिबुंथि लाखिनायखौ नोजोर लाखिनानै गोजोननाय मोनैजों खौरांगिरि मेल खुंदों बारग' एनडिएफबि हान्जाया। थारैनो बेफोर कौटि राङा सफैमारोब्ला मानो दासिमबो बारग' एनडिएफबिफोरनि आखायाव फैयाखै? लोगोसे बारग' एनडिएफबिफोरखौ आसाम पुलिसाव साख्रि थिसनदों होनना बुंनाया बेसेबां रोखा? जुदि बारग' एनडिएफबिफोरा साख्रि मोनमारबायबा बबे जिल्लायाव सोर एसपिनि आन्डाराव असिआइसि ना कनस्टेबल जानानै दङ बेनि फोरमान होनो हागोन ना होनना बिथांमोना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जुदि हायोब्ला लोगोसे फोरमान बिलाइनि फारिखौ अफिसियेल जोंनो दिन्थि होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', BTRनि EM रनजित बसुमतारी, आसामनि मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्म, रायजो सभानि MP रोंगोरा नार्जारी आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नियाव दाबि खालामदों तामुलपुरनि बारग' एनडिएफबि हान्जाया। क'क्राझार CSB मावखुलियाव होंगो दोंगो थासारि सोमजिदों। क'क्राझाराव थानाय BTCनि सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड CSBआव BTC थार्ड ग्रेडनि साख्रिनि थाखाय गोबां रोजा रोजा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि होंगो दोंगो आर'जलाइ गथायनाय नुथायखौ नुनो मोननाय जादों। तामुलपुर जिल्ला बिसानि बानजायनायाव भइस अफ बड'सनि मेथाइ रोजाबनाय बादायलायनाया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। दासान्दि मोनफ्रोमबो जिल्ला बिसाखौ मेथाइ रोजाबनाय बादायलायनायाव आयदा खुंनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो तामुलपुर जिल्ला बिसायाबो थांनाय सानाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों तामुलपुरनि दंपा रोसोमबुरि लोखि मन्दिरनि नब्लाङाव भइस अफ बड'सनि मेथाइ रोजाबनाय बादायलायनायखौ खुंफुंदों। बे मेथाइ रोजाबनाय बादायलायनायाव सेथियाव कामेस्वर नार्जारी आरो नैथियाव रनिमा दैमारी मोना देरहागिरि महरै सायख'जायो। तामुलपुर जिल्ला बिसानि बादायलायनायाव जाय मेथाइ रोजाबगिरि आरो सुंद' सावथुन बादायलायनाय आरो मिउजिक भिडिअ बादायनायाव सायख'जाबाय बिथांमोना बोहैथि नबेम्बर दाननि 25 खालाराव गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंफुंजानो गोनां मिरु बिसानि 6थि बड' फिल्म एवार्ड सारमनिजों लोगोसे खुंफुंजानाय जोबथा बादायलायनायाव बाहागो लाहैबावनांगोनखौ मिथिनो मोननाय जादों। सा ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि 25थि बोसोरारि जथुम्माया मैया जोबथा सानाव आगान होबाय। सा ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा 25 बोसोराव आगान होनायजों लोगोसे ढेकियाजुलि हालामनिनो थारायबारि मुंख्लं फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै 25 बोसोरारि जथुम्माखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। सा ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि 25थि बोसोरारि जथुम्मानि मैया जोबथा सानाव आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर' आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन चन्द्र बर' आरो सनितपुर जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि एन्स मोसाहारि लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा। एक्स एनडिएफबिफोरनि सायाव जेसेबां CBI केसफोर दं बेफोरनि सायाव सावरायनाय जादों होनना रुजुगोरा मोसाहारि बिथाङा फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशनआ गोदान दिल्लीयाव BTR गोरोबथानि दफा 9.2, 9.4 आरो 10.2 नि जोहै एक्स एनडिएफबिनि जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनांगौनि थांखिखौ लानानै मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहनिसिम
गांसे गोसोखांलाइ लिरनानै नर्थ इस्ट डिभिजन मिनिस्ट्रि अफ होम एफेयारनि बोसोनगिरि एके मिश्रानि आखायाव गथायदों होनना फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। खुंगा 13थि सिनायथि फोरबो फालिथाय 2024खौ सानसेनि हाबाफारि लानानै सिलापथार कमार्सियेल हल नेटकेफआव सिलापथार फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफाद आरो सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि प्रबिन दैमारिया गेवलां मेलनि मासि लाना सामलायनायाव खुंफुं जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मुस्रि मोजां गसाइ नार्जारि आरो बे हाबाफारियाव गेवलां मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो सिलापथार दख'रा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रकाश ब्रह्मआ हाबाफारियावनो बाहागो लायो। बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि महरै बर' सुबुं जथाइ आफाद एबा BPCCनि लिंथुमगिरि मुस्रि धर्मेन्द्र रामसियारि बिथाङा लोगोसे बे हाबाफारियावनो समाज सिबियारि मुस्रि बिक्रम रामसियारि बिथांमोना बाहागो लानानै मेलखौ जाफुंसार होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।